खुलुमबाय SM निउसनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ दिनै आसाम नाङैनो सिसिटवानि बानजायनायाव बनजार हानजा सुनाय हाबाफारि लादों थाखानाय संबिजिरारि थागिबि माहारिनि मोनथाय सोदांनाय बिल 2019 नि हेंथायै बे हाबाफारिखौ गासैबो ट्राइबेल गामियाव मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय 6 रिंगासिम लानाय जायो आरो नैबे पार्लामेन्टआवनो जोंनि जिखिनि ट्राइबेलफोरनि गुबैयै जोंनि बर'फोरनि थाखाय जे मोनसे गिख्रंथाव बिल 6टा जनगोष्ठी नैबे 6टा जनगोष्ठीनो ट्राइबेल स्टेटास होनो थाखाय बिथांमोना मोनसे बिलखौ लाबोनो नागिरदों आरो नैबे बिलनि एगेन्स्टै जोङो दिनै नैबे मोनाबिलियाव बनजार लानानै जे मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों टर्च लाइट रिलि लानाय जादों बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों आरो बेनि गेजेरजों मा मेसेज होनो नागिरदों बिनि दिनैनि जेनाखि हाबाफारि टर्च लाइट प्रसेसन बेखौ जों दिनै हाबाफारि लानायनि गुबै उद्देश्यआनो जाबाय भारत सरकारा जिखौ 6 जनगोष्ठी एडभान्स कमिउनिटिफोरखौ ST स्टेटास होनायनि जेनाखि बिल माने ST अर्डार एमेन्डमेन्ट टु बिल 2019 बेखौ जोङो उइथड्रल बिदों जोंनि सिसिटवा माने कोअर्डिनेशन कमिटि अफ द ट्राइबेल्स अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम बे सिसिटवानिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों